खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 18 जुलाइ 2023 बाराय जायो मंगलबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। करिमगन्ज जिल्लानि सिङाव थानाय लङाइ दैमायाव बोट रेसिं जानायाव नावनि सायाव स्टेज बारनायाव गोबां सुबुंफोरा स्टेजआव गाखोनायाव स्टेजआ दैमायाव गबलांदोंमोन। नाथाय थेवब्लाबो बे जाथायाव रावबो जेबो जायाखै आरो रावनिबो जिउ खहा जायासै। हिमाचल प्रदेश रायजोनि कुल्लु जिल्लानि सिङाव थानाय यौली गामियाव जोमै बेरनानै गासै सासे सुबुङा जिउ गोमानायजों लोगोसे गुबुन 3 सुबुङा गोब्राब जोखोम जादों आरो बे जाथायाव गोबां न'फोरा सिलिंखार आरो थेर-बेथेर जादों। दैबाना जाखांनायनि उनाव बर' फिसाफोरा दुखुनांथाव थासारिजों मोगा-मोगि जानांदों। चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय लाइमुथि ओनसोलनि सामफुर दालांआ बायनायाव थांलाय फैलाय खालामनायाव रायजो-राजाफोरा जेंनायाव गोग्लैनांदों। बेथ' सप्तासे बारबाय थांलाय फैलाय जोंनि थांलाय फैलाय हान्था मेला बिराद खस्थ' जाबाय जोंनि लाइमुथि हालामना। एखेबारे आंनाबो गारिया ओरैनो दंहैयो बेखौ बारहोनो थाखाय एखे राहायानो गैया। ओंखायनो जों दा जोंनि बिटिआर सरकारखौ खावलायदों एसे थाबैनो बे रन्जित सारखौ मावना होफैयोब्ला बिराद प्रब्लेमाव लोमजानाय साजानाय बिराद प्रब्लेमाव गोग्लैनानै दं आरो स्कुलाव थांनाय बोसोराव बिदि जादोंमोन ना? थांनाय बोसोरावबो बिदिनो जादों बिराद प्रब्लेम बोसोरै जायो मथा मथि बोसोरथामसो जाबाय बिदि प्रब्लेमा। बेखौ जोंनि दानि गोदान सरकारा माने बेखौ सहाय होयोबा जोंनि प्रमद सारा एसे नायफैयोबा मोजां जागौ। बेथ' बिदि होनदों नै दा माने दासिमाव नुवाखै आरो माने मावना होयोबाथ' रायजो राजाफोरनि बिराद गोजोननाय थागौ सारनिसिम बेखौ हास्थायो आरोखि सारनिसिम। दा बेखौ बारहोनोथ' नैबेयावनो जेनेबा मटर साइकेल गंसेयाव जेनेबा 100 थाखा आरो जोंनि बे फिलफिलि बारनायाव 1000 गाहाम लादों आरो जोंनि ट्रेक्टरजों बारहोनांगौ गोनां जाबाय। ओमफ्राय ओरै लोमजानाय फैबा जों बाननानै बारहोनांगौ बेबायदि एखे जिजों बारहोनांगौ बेबायदि खस्थ' जाबाय आरोखि। जोङो दाखाल बुधबारनिफ्राय बारहोनाय जादों आरो बुधबारखालि माने दै गिदिर देरदोंमोन नालाय बे दैयावहाय जोंनि दालाङा मुरा गोजावबोनानै बायदों। ओमफ्रायो मानसिफ्रा ओरैजाय थांलाय फैलाय लामा बानायनोहाय एसे खस्थ' जायो नालाय बेहाय ओमफ्राय जों दा नै दा साब्रै मानसि लानानै जों गारि बारहोयो आरो ओमफ्राय बेयाव एसे खस्थ'नि थाखाय एसे फैसा लाखियो। ओमफ्राय दा जोंना बे दालाङा एसे मोजां जानांगौमोन ओमफ्राय गिदिर गोलाव साफ्रा एसे नायनांगौमोन आरो थाबनो नायबा मोजां। माने जोंना गारि मटर बेजोंनो मेन लामा नालाय जोंना हान्थिनायानो बेजों नालाय बेनो आरो। दा साबैसे लोगो जानानै बे खामानिखौ मावगासिनो? जोङो दा बेयाव 8 जन दङ। 8 जन लोगो नांनानै जों बे खामानिखौ मावदों आरो। मा गारिखौ बारहोयो ओरैनो? जों ओरैनो साइकेल बाइकखौल' बारहोनो हायो ओमफ्राय गारि गिलिरफोरखौथ' बारहोनो हाया नालाय ओरै लामायाबो खस्थ' नालाय। बेमार आजार फैयोबा माबायदि बारनो गोनां जायो? बेमार आजार फैबाथ' खस्थ' जायो दालांफ्रा खस्थ' नै बायनाय ना बारहोनो हाया खस्थ' बाननानै ओरैजाय बारहोनांगौ जायो ओरैनिफ्राय ओरैजाय बानलायनानै बारहोनांगौ जायो आरो। दिनैसिमाव बारहोखांबाय नामा बिदि? दिनैसिमावथ' जों बारहोथ'नो मोनाखै जों बारहोनोबो मोनगोन समाव बारहोयोबो आरो। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि।